सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों। मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर'आनो दिनै बर'नि राजखान्थि समाज बेबस्थाखौ खौसे जाजानो लुबैदों। যে আমাৰ বৰ্তমান প্ৰত্যেক ঘৰ মানুহকে এটা এটা অৰুণোদয় আঁচনি দিয়া হ'ব। ঠিক আছে। दिनै बे हाबाफारियाव थानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जे अरुणोदय आसनि আমাৰ বড়োলেণ্ডত শান্তি আহিলে শান্তিৰ লগত ঘৰে ঘৰে অৰুণোদয় আহিলে। बे आसनिया दिनैनिसिमाव वमेन एम्पावारमेन्ट जिफोर स्किम दङ दिनैसिम जिफोर लन्च जाबाय बेनिख्रुइ गिदिरसिन नैबे अरुणोदय आसनि लन्च खालामनाया जों बुंनांगोन। मानोना बिनि सिगां बेबायदि एफाबां बुरजा मानसिखौ बोनथुमनानै बेबायदि आइजो जौगाखांनायनि हाबाफारि बा आसनिफोर मालाबाबो लानाय जायाखैमोन। 1 लाख চাকৰি দিলো কোনেও 1 টকাও ঘোষ খাব নোৱাৰিলে। কোনো বিনা পইচাত মই 1 লাখ চাকৰি দিলো। दिनै जों नुनो मोनबाय जे दासिमाव 24,24,60,000 सुबुंफ्रा बे अरुणोदय 2.0 जों बोनथुम जानानै दङ। आरोबाव गोदानै जे अरुणोदय होनाय जागोन 3.0 बिनि गेजेरजों गासै 37 लाख थारमाने 37,40,000 बेनिफिसियारिफोरखौ बोनथुमनाय जागोन। आरो बियो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। मानोना जोंनि गोग्लैसोनाय न'खरफोर दङ, गोग्लैसोनाय जोंनि आइजोफोर दङ जायफ्रा न'खरखौ हाया गावनि न'खरखौ सामलायगासिनो दं। बेजों निस्सय बे आसनि होनानै आरोबाव जायफोर दुखिया न'खरफोर दं, गोरिब न'खरफोर दङ, गैजारोङिफोर दं, बिथां आइजोमोनहा न'खरखौ मोजाङैनो बेंनो हागोन होननानै आङो फोथायो। मानोना 1,250 रां मोननाय जायो बेजों। आरो बेजों मायाव खरस खालामनांगौ बेखौ सिदा-सिदियै मोनसे बिथोन होनाय दङ, बेबायदि निस्सय खालामगोन। आरो बेजों लोगोसेयैनो खाद्य सुरक्षा आयेननि गेजेरजों दिनैहाय रेशन कार्ड होनायनि जिफोर हाबाफारि 19,92,136 थारमाने 19,99,167 गोदानै मोनसे रेशन कार्ड होनाय जागोन। बिनि गेजेरजों फुड सिकिउरिटिया निस्सय जागोन। मानोना उखै जानानै थानांनाय गोबां न'खरफोर दङ, बिथांमोना बिनिफ्राय रैखाथि मोननो हागोन। दा बियो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि बयनिख्रुइबो बारग'सिननाय बयनिख्रुइबो साबसिन सासे गिबि मन्थ्रि जाय बिथाङा दिनै बे हाबाफारिखौ लादों। बेनिखायनो आङो रेशन कार्ड मोनगिरि बिथांमोननि जानानै आरो अरुणोदय आसनि मोनग्रा बिथांमोननि जानानै आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिदों। सिडली बियाब हिसाबै नैबे 3.0 अरुणोदय बिथांखियाव साबेसेसो बेनिफिसियारिफोरा मुलाम्फा जानो हायो? अरुणोदय 1.0 आव 14,000, अरुणोदय 2.0 आव 17,000, गासै मोननैजों 31,000। आरोबाव जुदि दा 10,000 खरि जुदि जों मोनबावनो हायोब्ला अब्लाना 41,000 बे समस्थिनिफ्राय मोननो हागोन। आरो बेजों आं फोथायो जे जोंनि आइजोफ्रा, बिमाफ्रा जिफोर खस्थ' मोनबाय थादोंमोन न'खर सामलायनायाव, फिसाखौ सामलायनायाव, बेजों बिथांमोना जोबोरैनो उदां जानो हागोन। गावनि रांखान्थि बिथिङाव बा देहाखौ लाखिनायाव जिफोर जाग्रा आदार मोनजानांगौ बेखौ बिथांमोनहा मोनजानो हागोन होननानै आङो फोथायनाय। बिसेस बुंनो नागिराखैमोन, मैया आंबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ खोनादों। जायखिजाया बर' हारिया, साफ्रोमबो बर' फिसाया, मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर'आनो दिनै बर'नि राजखान्थि समाज बेबस्थाखौ खौसे जाजानो लुबैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जा हांख्रायनाय आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि जा लुबैनाय, बे लुबैनायखौ जाफुंहोनायाव जोंनि UPPL सरकारा जेब्लायबो दङ। सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों। बिथाङा गावनि राजखान्थि सार्थनि थाखाय बेखौ बुंनो हागौ, खिन्थु जोंनि UPPLआ जिखुनु पर्यायसिम थांनानैबाबो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जों जेब्लायबो दङ।
सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों अख्रा बिसायख'थिनि थाखाय जों थियारि जानानै दङ आरो देरहानायाथ' जों देरहाखागोन कन्टेस्ट होनायथ' जोंनाव गैखाया सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों बिथोन बादियै दिनैहाय चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि बानजायनायाव काजलगावआव 3.0 अरुणोदय आसनि बेखौ मुख्यमन्त्री एबा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनिफ्राय सारा आसामाव लन्च खालामदों दिनै बे हाबाफारियाव थानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जे अरुणोदय आसनि बे आसनिया दिनैनिसिमाव वमेन एम्पावारमेन्ट जिफोर स्किम दङ दिनैसिम जिफोर लन्च जाबाय बेनिख्रुइ गिदिरसिन नैबे अरुणोदय आसनि लन्च खालामनाया जों बुंनांगोन मानोना बिनि सिगां बेबायदि एफाबां बुरजा मानसिखौ बोनथुमनानै बेबायदि आइजो जौगाखांनायनि हाबाफारि बा आसनिफोर मालाबाबो लानाय जायाखैमोन दिनै जों नुनो मोनबाय जे दासिमाव 24,24,60,000 सुबुंफ्रा बे अरुणोदय 2.0 जों बोनथुम जानानै दङ आरोबाव गोदानै जे अरुणोदय होनाय जागोन 3.0 बिनि गेजेरजों गासै 37 लाख थारमाने 37,40,000 बेनिफिसियारिफोरखौ बोनथुमनाय जागोन आरो बियो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि मानोना जोंनि गोग्लैसोनाय न'खरफोर दङ गोग्लैसोनाय जोंनि आइजोफोर दङ जायफ्रा न'खरखौ हाया गावनि न'खरखौ सामलायगासिनो दं बेजों निस्सय बे आसनि होनानै आरोबाव जायफोर दुखिया न'खरफोर दं गोरिब न'खरफोर दङ गैजारोङिफोर दं बिथां आइजोमोनहा न'खरखौ मोजाङै बेंनो हागोन होननानै आङो फोथायो मानोना 1,250 रां मोननाय जायो बेजों आरो बेजों मायाव खरस खालामनांगौ बेखौ सिदायै मोनसे बिथोन होनाय दङ बेबायदि निस्सय खालामगोन आरो बेजों लोगोसेयैनो खाद्य सुरक्षा आयेननि गेजेरजों दिनैहाय रेशन कार्ड होनायनि जिफोर हाबाफारि 19,92,136 थारमाने 19,92,167 गोदानै मोनसे रेशन कार्ड होनाय जागोन बिनि गेजेरजों फुड सिकिउरिटिया निस्सय जागोन मानोना उखै जानानै थानांनाय गोबां न'खरफोर दङ बिथांमोना बिनिफ्राय रैखाथि मोननो हागोन दा बियो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि बयनिख्रुइबो बारग'सिननाय बयनिख्रुइबो साबसिन सासे गिबि मन्त्रि जाय बिथाङा दिनै बे हाबाफारिखौ लादों बेनिखायनो आङो रेशन कार्ड मोनगिरि बिथांमोननि जानानै आरो अरुणोदय आसनि मोनग्रा बिथांमोननि जानानै आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिदों सिडली बियाब हिसाबै नैबे 3.0 अरुणोदय बिथांखियाव साबेसेसो बेनिफिसियारिफोरा मुलाम्फा जानो हायो अरुणोदय 1.0 आव 14,000 अरुणोदय 2.0 आव 17,000 गासै मोननैजों 31,000 आरोबाव जुदि दा 10,000 खरि जुदि जों मोनबावनो हायोब्ला अब्लाना 41,000 बे समस्थिनिफ्राय मोननो हागोन आरो बेजों आं फोथायो जे जोंनि आइजोफ्रा बिमाफ्रा जोबोर खस्थ' मोनबाय थादों न'खर सामलायनायाव फिसाखौ सामलायनायाव बेजों बिथांमोना जोबोरैनो उदां जानो हागोन गावनि रांखान्थि बिथिङाव बा देहाखौ लाखिनायाव जोबोर जाग्रा आदार मोनजानांगौ बेखौ बिथांमोनहा मोनजानो हागोन होननानै आङो फोथायनाय जो
जुगानि बिथांखि बिन्दोआव जुगानि आगान गालांनो बुथुमदों जुजिदों अराय थांखिनि रोबैखौ होसोनानै थांखिनि रोबैखौ होसोनानै नै दुखुथिया बर' बिमा नै दुखुथिया बर' बिमा साननि सोरां मोनै दरसे जायगायाव खोमसिनि बेंखनजों हांखो जानाय नै दुखुथिया बर' बिमा बहाबा सोरबा जानानै बेखौनो होनबाय धोरोमाव खालामबाय लिडार हिसाबै जाहाथे मोनफिननो थाखाय